हेलो लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरबाय। भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' टाइटेल एबा थाम्बनेलाव एसेब्लाबो नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। स' लोगोफोर, BP प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय गोदानै फैनो गोनां आबुं मोनसे शर्ट मिउजिक भिडिअनि सायावनो आपडेट लानानै फैदों। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों लामा नायै नायै। बे मिउजिक भिडिअ गुबैयै फावखौ खालामदों पुलक आरो ददेरे, आरो कनसेप्ट, डिरेक्सन आरो करिय'ग्राफिखौ खालामदों बिजय। केमेरा आरो एडिटखौ खालामदों बिलिफां बर'। ड्रनखौ खालामदों जोंमा आरो मुवायाव दं प्रियंका आरो निजोरा। प्रडिउसखौ खालामदों जारिमिन। स' लोगोफोर, भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। बे भिडिअखौ दासिमबो रिलिज खालामनानै होथ'वाखै। जेब्ला रिलिज खालामो अब्ला आं भिडिअ लानानै फैगोन। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।